लोगोफोर, welcome to my YouTube channel. दिनै जोङो आनैमोननि थारुनबारियाव थांनो नागिरदों। ससेखौ दिखायलांबाय थानोसै। आनैमोननि थारुनबारियाव सौफैबाय। नै नायदो थास'नि दैया मासे मोजां। जा बिउटिफुल का लोगोफोर, फैदो नायबोनोसै। लोगोफोर, आनैमोननि थारुनबारिया जा गुवार, सिम गोजानथारनो। नाहरदो। नै बाबानिफ्राय मोनसे दंबावो। नै थास'नि दैया नोंहाबो मोनसे दंबावो। वाव! बाय बाय, दिनैनि भिडिअ'आ बेसेल'। स' लोगोफोर, नोंसोर आंनि बे भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार बानायना हरदो आरो कमेन्टआव खिन्थाना हरदो माबोरै मोनदों। बाय बाय लोगोफोर।